सुबुं माहारिया जायगा दावबायनो मोजां मोनो। दाबसे जायगानिफ्राय गुबुन दाबसे जायगायाव थांनानै बेनि आबहावा, थासारि, समायना नुथाय, बायखोन्दा नेरसोन, जारिमिनारि मुवा बायदि बायदिखौ नायनो मोजां मोनो। बेनि थाखाय आथिखालाव टुरिजम इन्डास्ट्रिया सानफा एफा डेभेलप जाबोगासिनो दङ। मानोना मुलुगनि गोबां सुबुंफोरानो जायगा बेरायो, गोदान गोदान जायगा नायनो मोजां मोनो। बेबायदि थासारियाव टुरिस्ट गाइडनि गोनांथियाबो सानफा एफा बांनायनिफ्राय बांबोगासिनो दङ। जोंनि आसामावबो गोबां टुरिजम प्लेसफोर दङ, जेराव गुबुन गुबुन हादरनि गोबां दावबायारि फैयो। बिथांमोना टुरिस्ट गाइडनि मदद लानानै गुबुन गुबुन जायगायाव नायगिदिङो एबा दावबायो। दिनै आं बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फोरमायगोन माबोरै टुरिस्ट गाइड जानो हायो, मा कर्स एबा सोलोंथाइ लानांगौ, बबे कलेज इउनिभारसिटिफोराव कर्सखौ लानो हायो, बेफोरनि सोमोन्दै आं नोंथांमोननो फोरमायगोन। भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनिफ्राय मोनसे फिसा खावलायनाय, नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, भिडिअखौ लाइक आरो शेयार खालाम। गिबियाव आं नोंथांमोननो फोरमायगोन टुर गाइड एबा टुरिस्ट गाइडआ मा, बिथांमोननि खामानिया मा। टुर गाइड एबा टुरिस्ट गाइडफोरा जादों टुरिजम इन्डास्ट्रिनि एजेन्ट, दावबायारिफोरखौ गाइड खालामग्रा एबा लामा दिन्थिग्रा। दाबसे जायगायाव दावबायारिफोर फैयोब्ला गोदान हिसाबै दावबायारिफ्रा बे जायगानि सोमोन्दै जेबो मिथिया। बेबायदि बुब्लियाव सासे टुरिस्ट गाइडआ बिथांमोनखौ गाइड खालामो एबा दैदेनो। बहा थागोन, बहा जागोन, बबेयाव थायोब्ला बांसिन खाबु जागोन, थांनाय फैनाय राहाया बोरै जागोन, माजों जागोन, बेफोरखौ सासे टुरिस्ट गाइडआ मोजाङै मिथियो। दावबायारिफोरखौ दैदेननाय, थानाय, जानाय लोंनाय, थांनाय फैनाय, जायगानि सोमोन्दै फोरमायनाय, बेफोरनो सासे टुरिस्ट गाइडनि खामानि। दानिया आं नोंथांमोननो फोरमायगोन टुरिस्ट गाइड माबोरै जानो हायो। टुरिस्ट गाइड जानो थाखाय सासे सुबुङा टुरिजम स्टाडिज, टुरिजम एन्ड ट्राभेल मेनेजमेन्ट, हस्पिटालिटी एन्ड मेनेजमेन्ट, टुरिजम एडमिनिस्ट्रेशन, ट्राभेल एन्ड टुरिजम बायदि बायदियाव सार्टिफिकेट कर्स, डिप्ल'मा, ग्रेजुवेट एबा मास्टार डिग्री लानांगोन। बेफोर आयदायाव सार्टिफिकेट कर्स लानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिनाय जाब्लानो जायो। सार्टिफिकेट कर्सनि समा 6 दान एबा 1 बोसोरनि जायो। डिप्ल'मा कर्सनि थाखाय एबा टुरिजमाव डिप्ल'मा लानोब्ला सासे बिजाथिया 12 थाखो उथ्रिनाय जाब्लानो जायो। बे कर्सनि समा गासै 1 बोसोर जायो। ग्रेजुवेट डिग्री लानो थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया स्ट्रिमनिफ्राय 12 थाखो उथ्रिनाय जानांगौ आरो बे कर्सनि सम एबा डिउरेसना गासै 3 बोसोर। मास्टार डिग्रीनि थाखाय सासे बिजाथिया जायखिजाया आयदायाव ग्रेजुवेट जानाय जाब्लानो जायो। सासे बिजाथिया बेफोर सार्टिफिकेट कर्स, डिप्ल'मा, डिग्री, मास्टार डिग्री बायदिया थायोब्ला टुरिजम डिपार्टमेन्टआव लाइसेन्सनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो आरो लाइसेन्सनि गनायथि मोनोब्ला आबुङै टुरिस्ट गाइड, एजेन्ट, कनसालटेन्ट जानो हायो एबा टुरिजम बायदि बायदि बिथिङाव खामानि मावनो हायो। टुरिजम आयदानि बेलायाव सार्टिफिकेट कर्स, डिप्ल'मा बायदिखौ भारतनि गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिनिफ्राय लानो हायो। इन्दिरा गान्धी नेशनेल अपेन इउनिभारसिटि एबा इग्न'आबो डिस्टेन्स मडआव बेफोर कर्सखौ होयो। आसामाव टुरिजमनि ग्रेजुएसन, मास्टार डिग्री कर्स होग्रा गंनैसो फसंथाना जादों डिब्रुगड़ इउनिभारसिटि, रयेल ग्लबेल इउनिभारसिटि, तेजपुर इउनिभारसिटि, गुवाहाटी इउनिभारसिटि, आसाम इउनिभारसिटि। बेफोरनि अनगायैबो गुबुन गुबुन गभर्नमेन्ट प्राइभेट फसंथानफोराव बेफोर कर्सफोरखौ लानो हायो। टुरिजमाव डिग्री, डिप्ल'मा, मास्टार डिग्री बायदि लायोब्ला सासे बिजाथिया साख्रि एबा खामानि महरै हटेल मेनेजमेन्ट, इभेन्ट मेनेजार, हिउमेन रिसार्च मेनेजार, टुर गाइड, ट्राभेल एजेन्ट, फुड एन्ड बेभारेज मेनेजार, PR मेनेजार बायदि बायदि जानो हायो। डिग्री, डिप्ल'मा, मास्टार डिग्री बायदि थायोब्ला सरकारनि टुरिजम डिपार्टमेन्टआव मोजां खाख्रिनि खाबुबो मोननो हायो। लोगोफोर, दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट आरो शेयार खालाम। लोगोसे चेनेलाव गोदानब्ला बड' एनालाइसिस चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। आं आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ अनसायगोन आरो फैबाय थानाय समाव साबसिननिख्रुइ साबसिन मोजां भिडिअ आं बानायलांनो थाखाय थुलुंगा मोनगोन। आं बेखौ आसा खालामबाय। गोजोन्थों।